हेलो नायगिरि लोगो नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव गासिबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ अनसायगोन होननानै। बयनाथो फंनैसो बुंना होदो नायगिरिफोरनिसिम। जागोन दे बुंनोसै आं। हेलो नायगिरि लोगो नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव गासिबो खेबसे बरायहरनाय जाबाय। जोंनि चेनेलाव नोंथांमोननि गोबां सापर्टनि गोनांथि जादों। नोंथांमोना सापर्टखौनो खालामथाराखै। बिदिबा जोंबो भिडिअ बानायनो गोसोखौ बोरैबा मोनोलै। अन्नानै जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना हो जाहाथे बयबो नुयो। जों नोंथांमोननि गेजेराव सानफ्रोमबो इन्टारेस्टेड कमेडि भिडिअ, फानि भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन। नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनो थाखाय थियारि जानानै था बयबो। नोंथांमोना सापर्ट खालामोबा जों कन्टिनिउ भिडिअ लाबाय थानो नाजागोन। नोंथांमोननि सापर्ट मोनोब्लासो जों भिडिअ बानायनो जोबोद गोसो जायो आरो कन्टिनिउ भिडिअ बानायना नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय थानो गोसो जायो। बेनिखायनो नोंथांमोना जोंनि चेनेलखौ अन्नानै सापर्ट खालामदो, साबस्क्राइब खालामदो, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना हो आरो बयनोबो जाहाथे बयबो नुयो जोंनि चेनेलखौ। हाय रुपाथि, नोङो फंनैसो बुंना होदो नायगिरिफोरनिसिम। नंगौ र' होमबा। हेलो नायगिरि लोगो नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव गासिबो खेबसे बरायहरनाय जाबाय। जोंनि चेनेलाव नोंथांमोननि सापर्टनि गोबां गोनांथि जादों। नोंथांमोना अन्नानै जोंनि चेनेलखौ सापर्ट खालाम, अब्लासो जों भिडिअ बानायनो जोबोद गोसो जायो। आरो नोंथांमोना जोंनि चेनेलखौ सापर्ट होयोब्ला जों सानफ्रोमबो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोबाय थागोन आरो लाबोबाय थानो नाजागोन। बेनिखायनो नोंथांमोना अन्नानै जोंनि चेनेलखौ सापर्ट खालाम, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना हो बयनोबो। नोंथांमोननि गेजेराव जों सानफ्रोमबो नुजाथिफैबाय थागोन। बेयावनो मा नोंबो फंनैसो बुंना होदो। नंगौ र' होमबालाय। हेलौ नायगिरि लोगो नोंथांमोनखौ जों गासिबो बरायहरनाय जाबाय जोंनि चेनेलाव। जोंनि चेनेलाव नोंथांमोननि सापर्टनि जोबोद गोनांथि जाना दङ। बेनिखायनो नोंथांमोनखौ जों सापर्ट खालामनो खावलायहरनाय जाबाय। नोंथांमोना सापर्ट खालायोब्लासो जोंबो भिडिअ बानायनो बोलो मोनो आरो गोदान भिडिअ बानायनो जोबोद गोसो जायो। नोंथांमोना जुदि सापर्ट खालायाब्ला जों भिडिअ बानायनो गोसोखौ बोरैबा मोनो। बेनिखायनो नोंथांमोना अन्नानै प्लिज जोंनि चेनेलखौ सापर्ट खालामदो, साबस्क्राइब खालामदो, लाइक, कमेन्ट आरो बयनोबो शेयार खालामना होदो जाहाथे जोंनि भिडिअखौ बयबो नुयो। दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों बयनिसिमबो नायगिरि नोंथांमोननिसिम।